बैयाव थांला नामा न' थांला नामा बैयावनो जागोन बुस्थुआ बैयावनो जागोन बुस्थुआ बेखौथ' मारै होनाय बुस्थुआ नागिरगोरसै दे नागिरसै बैयावनो न'आव दा थांथारसै नोङो न'आव दा नांला दा बैयावनो जोबबोगोन दे 1 2 3 go बारा गोलावबो नांखायालै ready दे 1 2 3 go बिटिआरनि सं लोगोफोर बानायगासिनो लाइभ इउटुबाव जाबायानोथ' ready 1 2 3 go सेरजा दामग्राना फुलुं ब्रह्म माने रेकर्डिं सेन्टार बे माबानि बिरखां बसुमतारिनि बिथांनि बे औ मोजां दे सोरबा रेकर्डिं बानायबा फैबानो जाबाय बरिया जाखायो most welcome खुलुमबाय माने सेरजा दामग्राया बिथां आंनि लोगोमोन गोदो क्लास फ्रेन्ड दे हेलौ अडिअ नामा दा औ अडिअ माने एलबामबो बानायगोन फार्स्टआवनो आरो फार्स्टआवनो सोनोसै दे थांसै नामा होदोबो थांदो माथो बथा थिग जागोन ना एसे मोसाफोरखौ नै सिंगार भाइ नोंबो जिरायथ'दोलाय बिदि आरो बै मराखौल' औ मेथाइखौ खोनाखागोन र' नै जोंना सिंगारा बेनो खामानि गैया खामब्रुमब्रुमसो नै सिंगारा खोनासंदे बयबो फैगासिनो दङ नोंथांमोन मिउजिक भिडिअ बिटिआरनि बा बैसागु बोथोरजों आरो लोब्बा लानानै खननाय नायगोन ना नोंथांमोन कमेन्ट खालामहरलाय र' जागासिनो दं मिउजिकआ खोनासंनो दसेनि उनाव रेडि खालामदों खोनानो मोनगोन र' सनाल'सो हाबनांगौ दा मोजाङालाय मोजां दा माने सेरजा सोग्रोनो नागिरदों खाम सोखांबाय सेरजा ओमफ्राय सिफुं दंबावो नै रेडि खालामदों नै सेरजा सोग्रोनि बेनि उनाव सिफुं सोगोन मिथिसार बसुमतारी स्टुडिअनि नामा बिरखाङानो बिरखाङानो ना औ रुनिखादायाव गोदान नामा सिंगारा आदानो गोदान औ गोदान एकदम बिग्रायनि बायदिखा नै औ बैसागुआव लेंहरनो हागोन गौतम ब्र गुड मर्निं ब्र
जादोंथ'। जादोंना? ओरैनो ट्राइ हा? दे। बास खेबनैल' दाम हा बरियानो। जाबाय दा? लानोसै दे लायाखैमोन। दे लादो। मेथाइखौ खनखांबाय खाम माबा सेरजा सोदों दा। गुड मर्निं लक्ष्मी बसुमतारी। नों काउन्ट हो दे। दे गोसो बायदि दाम नोङो औ दे। टाइम लानानै आं उनाव दोनहैगोनल'। दे। खेबसेबाव हा? खेबसेबाव ना? मोननै लागोन दा? औ। लेफ्ट राइट ना? औ। दे। गोसो बायदि दामबानो जाबाय। दे। दे खोनासंसैलाय। जाबायना? जानायाथ' जानांगौ हिसाबाव। जानायाथ' जाथारनांगौ। रुनिकाटा चिरां डिस्ट्रिक्ट। जागोनथ' जानायालाय। जादोंना? दोनथ'बाय दै बाय बाय।